जि गोबाव जाखाबाय नोंनि थाखायनो नंगौ नामा ओं गावनो थांथ'आ र' होनबाय थायो ओमफ्राय दाइजों रायजायाबानो जाबाय ना बोननो थांनानै एसे गोबाव होननानै रायलाय जाम्बिलाय मानो रायनांगौ ओं खोब रायलायबाव नामा आंखौसो खामानि मावनो बाना खारदों होनबानोथ' मानो बिदि होनलाबायनांगौ जाखो आइयालाय थेवबो रायबानोथ' आइखौ बिराद गियो नामालै नोंलाय गिनायालाय गिया होमबाबो होनबाय आरो आं दंना माखौ गिनांगौ होमबाबो रायजानो गिनांगौ ना दे रायलाबाय नामा जानला मानला ओमफ्राय थुदोल' न'आव थांसै हाबाब आबा बिहाव बिखुनजोनि न'आव थांनांगौआ माथो जाब्रबखो नोंहालाय ओं आयै बेनोथ' नायनाय आयै मोखाङानो गोसा जालायबाय बिदि जानो मावदोंना नों नायगोन आं नोंखौबो औ नङाबा बिहामजो आयै आंनि फिसालाय आरो रमान्टिक जाबावनो ना नोङो नायगोन आं नोंखौ र' आंजों प्रेसार कुकारजों देजाना माबोरै मोनदों सोरां मावजि बुन्दा नै आबा दा सिखारथ'सै दे आबा दे हाबाब दसेनो मा जाब्रबो नै बिहामजो दा दै गुदुंजों एसे सेक होबाय था बिदिनो जागोन दे आयै सिन्था जानाङा दे आयै आं दङ ना दा दै गुदुंजोंनो सामब्रना होगोन आङो मा होनखो आयै माने दै गुदुंजों सेक होगोन आङो दे होमबा बिहामजो नायथ' आबाखौ दसे जागोन दे आयै मा जाखो आंनि फिसायालाय नोंखौ मा जानो सानदोंना नों सोरां मावजि बुन्दा माखौबा मिनिदोंना ओमफ्राय बिराद गोसा नांथारबाय नामा सोरां अन्थाइसोना आंना खाफाला जानोनो रोङा इयो बिदिबा खनसे देबावनोसै आङो नायगोन बेथि रमान्टिक जानो लुबैग्रा बियो आंलाय ओरैनो खेलासो बुंदोंमोन दा नाथाय आङो खेला जेबो बुजिया नेक्स्ट टाइम आरो बेबायदि दायदावखा आंखौ आंखौ नों प्रेसार कुकारजों देदों नोंखौबो देफिनखागोन आं दाना मानसिफोर सोंबा मा होननांगौ जाखो आंलाय ओमफ्रायथ' जोंहा आइ आफामोनाव थांनांगौ बेबायदि महरखौ लाना मारै थांबावगोन नोंलाय ओमफ्रायथ' हजों बयबो सोंबा मा जादों होनना बुंबा मा होनगोन नोंलाय बेनोथ' साला नों माबोरै खिन्थाना लानांगौ दिनै आंजों प्रेसार कुकारजों देजादों होननानै खमला सिन जागोन नङा होमबा बांद्राय देखायनाङा मोनथिबायना आंलाय मा देखायखोलाय बेखायनोथ' बुङो आङो आंखौ बारा दायदाव मा जादों होनदों सोरां मा जादों सोरां नायना मा जाखो दे आंना फिसाया इयो मा जाखो जुरि जानायाथ' इनि सोरांखौ प्रेसार कुकारजोंनो देगासिनो देदां बोरैबा माबा जानांगौमोन जुरि एख' सिन्था खालामनाङा माथो जाखो बेलाय जानोबा मा जाखोबा दसेनो आन्दाजखौनो मोनासै आं सोरां बांद्राय दुखुथ' मोनाखैना डक्टरखौ लिंहरसै आं माराबा आं बरिसा माथो नायबाय थाखो लिंहरदो ना डक्टर नाङा दे दानोबा हामगोन ओमफ्राय मोखां नायजाला माथो सोरां डक्टरखौ लिंहरनांगोनथ' आं नाङा होनखाबायना मानोथ' अख्रा नोंलाय सोरां डक्टरखौ लिंहरनोसैना न'आवनो आंथ' सोरां दान लिंहरबानो फैगोनथ' नाङालै आदा आं दसे रेस्ट थाबानो दानबा हामगोन ओमफ्राय माथो जामारा दिनै दसेनो
बे जुरियाबो मा खालामोथाय आन्दाज गैला आं मा जायामोनथाय आं दालाय बिदि बुङाबा माथो फैगौ नोंलाय बांद्राय बारजोबालाय बिदिनो मोजां मोनखागोन ना आंजोंलाय दे होमबा नों दसे रेस्ट लाथ' दसे रेस्ट लाथ'दो नोङो बिदिबा आं दंना नोंसोर एख' सिन्था खालामनाङा आं दोङो बोरसा दे जादो जोंहा ओमफ्राय बाथोनालाय माथो मोननै बाथोना ना माबा माने मोनसेया आङो थौसियाव देदोंमोन ओमफ्राय बारा गेब्लेहोनो हायासै आङो मा बाथोनखौनो गेब्लेहोनो हायासै नों आं देनायालाय बिराद ज'नो देखादोंमोन होमबाबो गेब्लेहोनो हायासै आङो बेखायनो ना आङो मिक्सारावनो उनफिनबाय नंगौना ओमफ्राय देद'ना जानायदो माबायदि जादों ओमफ्राय गोथाव जायाबाबो जादे जोंहा जाखानांगोन माथो उफायथ' गैया बांद्राय गाज्रिद्रायबो नङा दे जाजायो देना जोंहा जादो र' होमबालाय बांद्राय गाज्रि नङाथ' माथो गोथाव जादोंथ' माथो इयो बुरजा ओमफ्राय नोङो खुगायाव ओंखाम लालायलायनाय ओंखाम जाबाय आरो मा गैला दाना खाराखैनो माथो आरो बिदि नङाथ' र' आरे बाबा नों फुगारनायानो जायाखैना र' आं फुगारना होनि मारैथो बिदि गोरलै बायदि ओंखाम थालायनाय जाखो ओंखाम जानायालाय एबारसो गैला दे बिदिनो लासै लासैबाबो सानैजों बुजिलायना थाथोंसै उनाव गासैबो मोजां जागोन दे एमि आइखौलाय एसे बुजिहांनाय बायदि मोनबाय आङो दा आबा सोराङासो बुजिगोन ना बुजिया जाखो बेबो बुजिलांगोन दे दालाय आरो बेबो हिनजाव मोनखाबाय नोंखौलाय आङो बिहामजो फसायखायोमोन आबा सोराङासो फसायो होनना मिथिथारामोनहाय आङो माथो खालामबावनो आरो दालाय ओमफ्राय नों मानो देनाय सोरांखौ फाग्लि बिदि खालामो नामा सोरबा बोरैबा बुरजा दुखु मोननांगौबा मा जानांगौमोन देनाय अह आंनि मिसना जेबो नङा दे बेना लहा बायदिखा मोदोमानो अन्थाइ बायदि गोराखा होनलाय देबाबो जेबो जानो रोङा होनलाय आरो माथो जानला मानला खेलायनांगौ बेलाय आंजोंलाय बेखायनो देगासिनो देबाय आङो प्रेसार कुकारजोंनो साला इयो थेस जाया नोंजोंबो माबायदि खालामोथाय नोंबो ओमफ्राय दे बेफोरखौ दोनथ' ओंखारहैद' आंजों थांफानो मा जुरि माने आं थांथ'ला नामा मानोबा गावनि लोगोजों थांफाला आरो नोङो बेबो आंनि आथिमंगलाव जुरि आं थांथ'ला नामा ओमफ्राय नों थाङाबा बोरै जानांगौ दिनै मानो बिदि दिनै एमि ना सोरां मावजि बुन्दा गोनांखाय थांनो बादों नोङो एमि सोरां मावजि बुन्दाखौ गलि मारो ओमफ्राय नों थांफाथारनांगौ आंजों जुरि आं थांथ'लालै नोंबोथ' मिथिखायोना बेसेबां मुस्किलैसो आं सोरांखौ बावनो नाजागासिनो नोंसोरजोंबो मा जाबावगोन आरो ओमफ्रायथ' नायमि फैफिनखाला माथोसै आङो मा होनखो नोङो फैफिनलाथ' आङो नांगौबा न'आवनो अराय जिउ बिदिनो थाबाय थागोन आं हारसिं थेवबो बे सोरां मावजि बुन्दाजों फैफिनला आङो इयो बिदि जायो नामा जुरि मानो जाया बेलाय जाहोथारगोन आङो ओमफ्राय नोङो सिन्था जानाङा दे अमा बेदरखौ नोंनोबो हरफाखागोन आङो ओमफ्राय र' दे आइया दहाय लेंहरदोंमोन नों थाथ' मा होनलांखो बे जुरिया आरोबा जि अख्रा मानसि बियो सोराङा बेखौ लाबोफिननो हागोन ना ओमफ्राय मा जाबावगोन बे जुरिजोंबो मानसियानो जि फाग्लिखालै आयु बेथ' माथो बर'सानि फन बायदिसो मोनबाय आङो बे फनाथ' गोमाबाय बुंदोंमोन ना बर'साया ओमफ्राय
माथो बायलायलायनाय फनानो सोरांनि रुमावलाय मा खालामदों 100% नंखागौथ' बर'सानि फन बियो आंनो इउज खालामबाय थायोमोन माथो एक्सटेन्ड जानायनिफ्राय नुखायाखै माथो आं बे फनखौ सोराङालाय माथो होफिनाखै बर'सानो ओमफ्राय मानोबा बर'सा नोंनि मबाइल फुरानाया मा जाखो मानोबामोन नङा ओरैनोसो सोंदोंमोन आङो आंनाव गैलाना बे दा बेनोथ' अहाय गोमाया बियो आं खनसे एक्सटेन्ड जानायाव जानो बहा गोमाखोथाय मा नांबावगौ बेखौलाय दालायथ' गोदान लाखाबायना बेखौनो अबेयाव गोमाया सानदोंमोन आङो बेखौथ' थाल गैलाना आं आइजों माबा रायलायनो दाथ' नोंनि मबाइलालाय बिदिबा सोरांनावलाय माबोरै आरो बेबो बायलायलायनाय आरो सोरांनाव दंमोनबा सोराङा मानोथो होफिनाखै मानोबा आरो सोराङा माबोरै मोनखो बे फनखौनो रिपेयार खालामनो हायनि आङो ओमफ्रायसो बर'सानो खिन्थागोन आङो सोरांनावबो सोंखाथारगोन आङो बर'सानि फना माबोरै बेनाव मानो लाबाय थादों बेलाय फनखौनो फाहामनो हैग्रोनि आङो दखानाव ओमफ्राय बर'सानो नांगौबा होफिनगोन आङो दानालाय माबोरै थांबावनांगौ जाखोब्रा आंलाय दा हजों मानसिफोरा सोंबालाय मोखाङा मा जादों होनना बुंबा मा होननांगौ जाखो आंलाय नों कन्टेन्ट जुरि एदावनायखौबो मोनथिया आरोना नों प्रेसार कुकारजों हिनजावजों देजादों होनबाथ' खमला सिंसि जागोनलै बेलाय जानाय नङालै माबा मोनसे बाहाना खालामनांगोन र' आरे बा जोहोलाव माथो बिहाव बिखुनजोनाव थांनांगौआनो मोखांफोरानो माथो खुसि गैया गैयासो जाखो बिदिसो होनबावदोंना नों आंहाथ' हलेबा जोबोर खुसिखा दिनै आइ आफामोनाव थांनो मोनगोनखाय ओमफ्राय र' सोरां ओमफ्राय नों थांमारगोन आरो हो आंनि गोसो नोंहालाय मा नांजादों इयो आरे माने नोंना अबस्थाया एसे खाराब जाना दं नालाय बेखायनो थांमारगोन ना थांमारा सानदों आरो आङो आंलाय जेरैखि जायाबाबो थांखागोन आरे बा मोजाङानो बिदिबालाय जों थांगोनथ' जयैनो सोरां मावजि बुन्दा नाथाय फैफिनगोनथ' नों हारसिङैनो आंथ' आरो फैफिनला माथोसै नांगौबा ओरैनोबाबो थागोन आङो हारसिंबाबो खिन्थु आं बे सोरां मावजि बुन्दाजों थाथारनो हानाय नङालै बेबो लाइफ टाइम जाथारनाय नङालै आंजों नोंनिफ्राय दाबो मोनसे फिननायखौ मोनाखै आं ओमफ्राय मामोनलाय बियो आंजों अराय जिउ थानो हागोन ना हागोनथ' मानो हाया जानो आरो नोंजों हाबा जाखाबाय जेराव थाखानांसिगोनथ' नङा बिदि नङा माथो होमबालाय नोंनि गोसो जानानैसो जबरदस्ति नङा नों गोसो खुसियै थानोबासो नङाबा नाङा देदे बुंदो आंजों गोसो खुसियै थानो हागोन ना अराय जिउ नोंनि गोसोआव जायगा होनो हागोन आंनो बुंलाय एमि बे खोथाखौनो बुंनो एसेबां गोबाव खालामबाय नोङो बुद्धु डाइरेक्ट बुंनो हायामोन नोङो आंखौ मोजां मोनो होनना दिनैसिम आंनि जिउआव नोंनि अनगा रावबो गैफेरामोन ना हाबानि सिगां ना हाबानि उनाव आंनि अननायखौ गनायनो हागोन ना जेबो जबरदस्ति गैयालासे मानो हाया जानो नोंलाय आंनि जाखाबाय जेराव
आरो जुदि आंखौ नायामोनबा आं जेबो मोनामोन ना ओमफ्राय नों गोसोजों होनमारदों दा आं माथो बायदि सानदों नामा आंखौ सानाखैथ' होमबालाय माथो आंखौ प्रप'जथ' खालामबाय नोङो नाथाय जोंहा दि हाबा जाखांखाबायना जाबाबो जायियानो होनजायोमोन ना नंगौ ना माथो